Good morning everyone, welcome back to my YouTube channel. बिराद गगा मोनगासिनो दं दाथ' गोजां बोथोर नालाय गन्थंआनो माने खोमाफ्राबो एकदम मा होनगोन बेखौ बुंनाय मोनजोब्बाय आरो खोमायानो एकदम खोनायै गन्थंफ्रानो माने बुथेजोब्बाय गगाजोंनो ओंखायनो दा थाइगिर फिथाइ गोखै खाजि लगायनानै जानि र' हामफैजानजों नै न'आवनो दंखायो थाइगिर फिथाइयाबो नै बेयाव थाइथाम दं थाइसे थाइनै थाइथाम दङ गोजौआवसो दंबावो नामाथाय र' हाननानै लायनि आं गाखोनानै उफाय गैया नै माइखौ मायाव लामनांगौ बेवहायसो लामनांगौ जाबाय सिलायावनो सायहा गोजा ओंखायनो नै दायो बिथाङा थाइगिर दंबावो गाखोनो नागिरदों ह माबा बिदि खालामबाय मासे फालथुलै मानसिया बोरैबा बायगोनथ' मिनिना होनो आं र' मिनिबाथ' बांसिन गाखोनो हाखाया थाइसे ना माल'सो दङ थाइगिरानो ओमफ्राय बेखौनो जानोसै जों बोराय बुरि दिनै थाइनैसो दंबावोदां आरो देग्लायसो फार्स्ट थाइखादों बारा थाइखायाखै 10थाखौनो थायाखै खोमादां देग्लाय नै आवगोलनिफ्राय माला थाइखो माथो आं आवगोलनिफ्राय मोनजायाखै आंखौ नाहरखा मानसिखौ फाथैबो दङ नै थाइगिर बिफाङाव आंनाव गाहरखानासो बाबजि मोजांखा ओइ नांगोन र' फाग्लाया खारनोबो रोंखाया आङो मानसि असल मानसि इयो हा मेरला दंलै 20थासो दंबावो थाथोंसै ओंख्रि जानांगौ मालाबा बरिया खाने थाइगिराबो स्लिम न'आवनो थानांगौ होमबासो गोसोबायदि मोनजायो थाइसे थाखुमा बायनानै थाबाबो मोनजायो मालायनावबा नों बोरै लासिं बिना लायनो आयौ फेना जिलालायबावोसो हनै ना थाफ्लियाव थाइस इउटुबार जिलाबो गानबावो अबे दानखानाङालायनो बानलु फिथाइयाबो नै न'आवनो दंखायो जोंहा दाख्लै जों क'क्राझाराव थांबा गोथांसोमोन ओमफ्राय दायो रानानै गोरलैसोमोन आरो रानानै थागुमाजोब्बाय नै मोननानैबो दंजोबो बेखौनो होनोसै थाइनैसो ज्रोम जानोसै दिनै गगा मोनगासिनो दै सोलायनानै फैनाय जाबायना आरो बार गुसु ट्रेनावबो बेनिखायनो दै लखब लोंगासिनो ट्रेननिफ्राय मुलि दौजादों दानि मुलि दौबाबो मुलि जाबाबो आंथ' थाइगिर जानोसै दोनिस्का नै थाथाय नायफैलाय नै हुइ दाननोसै र' दायो दाननोसै थाइगिरखौ दायो नै दोनिस्का आप जालिनो थाइगिर आथा नांगोनलै बियो थाइगिरा गोसोम जाजोबो गस्लाया सेस गोसोम जाजोबसिगोन आंना बेसो मोजांदां नै नुवाखै बिदैया जि अख्रा जाबाय फिसाजोआ दोनिस्का रागाया बा थुबसो होननाया खानाया मादि जाखो मा कुलिनारेन मोननैबो मोजां आरो बिदिसो जानांगौ बेखौ साइज नुखादोंमोन आं गथायावनो र' आं फारसे लाना फैनो माबा हामफेना आसुगुरा गाज्रि जाजोबथारबाय नै बरिया नै बानलु बोरदोन दुन्दिया
सामब्राम गुफुर थाइगिरजों बरिया हानानै जानोसै लगायनानै तनिष्कायाबो थाइसे नोंबो आबुंगोन तनिष्का नोंखौ आलौ होजोबगोन आङो बानलुजों तनिष्का पार्सेल लायदोंमोन आङो नै फाइनालि मोनबाय तनिष्का मा बेसाद बियो नो नायलाय मा जिराद बेलाय नायलाय खुलिलाय दे खुलि खुलिनो दे गंग्रा फुवार गंग्राया गगा मोननो आयै होबावलासो नै जोंहा जागायबाय खुलिग्रोनानै लाजोबनोसै सगला जोब्बाय हा र' मामा खुलिगोन र' दिसथाबथारलै फिसाजोआबो देनां बेखौ मोजां सिग्लिजोबना लाग्रोदो दे दिदो माबा लगायो जानो लुगैनाया थारला आङो खुदैयाव मोनलायनायलाय गाव सिग्लिजोब्बाय आं नै हाथ जाबाय बांद्राय सिग्लिनाङा गुंग्रा बायदि जाबाय बानलुआ आलौना बे आखायाव दा आलौनानै थानोनो हानाय नङा ओंखायनो सामसजों लगायबाय संख्रिया नांना नाङाथाय जा गिदिर थाबाय नै आंनि हानाया बानलु दिनावबो होदोंदां नों संख्रि होआखै र' साखिनायनो संख्रि नांबाय एसेबां संख्रि जि जानो लुगैखाबाय आं नालाय बिराद टेस्टि जाखाबाय नै बानलु बोरदोन दुन्दिया सामब्राम गुफुर गगाया एबार रुंहैलायसिगोन बोरै रुंहैगोन जानो लुगैथारबाय आं मादि जादों ओमफ्राय बुगालि दावदै गला टेस्टि जादों ना आं लगायनाया गोथाव जादोंब्ला खुदै गजोबसिगोन नोंसोरो थाइगिर थारबायलै हामफैया सोरबाफोर जानो लुगैदोंबा फैबानो जाबाय जोंनाव नै बेयाव दंबावो आरोना बिफाङा खाथियावनोखा नै दा थाइगिर दंफाङा थारबायलै हामफैया Selalu sampai dengar. Gitu kelancar. गोथारलै थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो फैयोमोन आं जाजोबागौ जानोबा फैबानो जाबाय मा जासिलाबायो होद बाय बाय